मैयाहाय थांदोंमोन दिपेन बरुवा जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ? हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअखौहाय लानानै फैदों नङा होमबा? स' लोगोफोर जोंहा जिथुनाखि बाटा सार बिथाङा गोबाव सम बर' हारिनि थाखाय नङा होमबा? बर' हारिनि थाखाय नांनानैनो दिनैसिम दासिमबो माने बिथाङा मा जाखो जेलाव दं। दा बिनि सायावनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो रायज्लायनो फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय आरो कमेन्ट सेक्सनाव भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बा गाज्रि मोनदोंब्लाबो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। आं गिबियाव नोंथांमोनखौहाय बेखौ खावलायबाय। स' लोगोफोर जिथुनाखि जोंहा बाटा सार दिनैहाय बिथांखौहाय सैमाफोरबायदि माने खानानै सैमा अमा दाउफोरबायदि दाउफोरखौथ' माने खाब'आनदां नङा होमबा? दिनैहाय खानानै बोबथिंनाय नुदों आरोखि। गोबां ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नङा होमबा? दिनै लासिं सिं मानो नङा होमबा? दिनै लासिं माब्रै लासिं सिं होनोब्ला जोंहा गिदिर गोलाव सारमोना मा बुंनायमोन मा बुङोमोन नङा होमबा? इन्दिबिनि थाखाय खामानि मावगासिनो, इन्दिबिफोरनि थाखाय नाजागासिनो, इन्दिबिफोरनि थाखाय गोबां माने खामानि मावगासिनो होननानै जोङो नुनो मोनो बा मिथिनो मोनो, खोनानो मोनो। मोजां लेक्सार होनाय, मोजां होनायखौहाय दिनै नि दिनावहाय बाटा सारमोना दिनै मा दाय मावखो? मा दाय मावखो बाटा सारमोना नोंथांमोना मिथिगौ ना? बाटाया सारा ना गुन्दा ना सिखाव ना माबा मोनसे लुथिग्रा ना? दिनै गोबाङा बुंनो हागौ थाखा फैसा लुथिनायखाय हमजादों मादों, नाथाय बिथांमोना हारिनि थाखायसो सेक्रिफाइस खालामदों नङा होमबा? जों गावनि बेक्तिनि थाखाय बिथाङा सेक्रिफाइस खालामाखै। जों बयबो बर' हारिनि थाखाय, बर' रायजो राजानि थाखाय, आइ आफा बिदा फंबायमोननि थाखाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों नङा होमबा? दिनै बिथांमोना सान्ति सुक्ति जाखांनानैबो मानोथो जेलाव थानो गोनां जाखो नङा होमबा? लासिं सिं नंगौना नङा? दिनै गुबुन जाथिजों गुबुन हारिजों सैमा अमा दाउफोरबायदि सोरबा हिन्जाव गुन्दा बायदि माबा सिखाव खावनाय बायदि आखाइयाव खानानै बोजानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै लासिं सिं सोर? जोंनि बर'नि दैदेनगिरि माखासे गिदिर गोलाव सारमोन नङा होमबा? दिनै पावारा सोरनि आखायाव दं? पावारा सोरनि आखायाव दं? बैफोरबायदि खामानिखौ सोर मावनांगौमोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामलाय। दिनै लासिं सिं नंगौना नङा? मालाय जाथिजों खानानै बोजानाय आयु हाबाब बिसिबां दुखुनांथाव। बिथांमोननि न'खरा बैफोरबायदि भिडिअखौ नुनानै बिसिबां बिखा खामदों जानांगौ, बिसिबां मोदै गदों जानांगौ, गावनि बिफाखौ बा गावनि फिसायखौ दिनैहाय बेफोरबायदि आखाइयाव खानानै बोजाबाय। सोरनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन? गावनि बेक्ति न'खरनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन ना? गावनि बेक्ति न'खरनि थाखाय, धोन दौलतनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन ना? नङाना? हारिनि थाखाय बयबो बर' बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि थाखायसो बिथांमोना सेक्रिफाइस खालामदोंमोन। दिनै सोरबायासो हनै माबा मोनसे धोन दौलत बुथुमगासिनो लोगोफोर नंगौना नङा? दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि गेजेराव NDFB निफ्रायनो MLA MP दङ नङा होमबा? दिनै बिथांमोना मा दाय गैयामोन नामा? जिथुनाखि दिनैहाय जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सार, बेजों लोगोसे गोबां माखासे सोद्रोमा केडार NDBफोर, बेजों लोगोसे बाटा सारमोन बिथांमोना जेल जादों, जेलाव दङ। दिनै बर'नि गेजेराव बिथांमोननिनो लोगो NDFB बिथांमोना MLA MP जानानै दं। मा बिथांमोना दाय गैयामोन? बैसोरखौबो जिथुनाखि दायो NDFB निफ्राय जांलाबनिफ्राय MLA MP जानाय जानानै दङ नङा होमबा? बिथांमोनाव जेबो दाय गैया। बिथांमोना माबोरैथो मानोथो NDFB जानायमोन बिथांमोना? दिनै बाटा सारमोनखौ आरो रन्जन दैमारि सारमोनखौ आरो माखासे गोबां केडार्सफोरा दिनै जेलाव दं। बिथांमोनावल' दाय दंमोन नामा? नङा होमबा? दिनैहाय बिथांमोनखौल' जेलाव सोबाय, बिथांमोनाल' मा बिथांमोनाल'मोन दिनैहाय MLA MP जानानै दङ। बैस्रा जेबो दाय गैयामोन नामा?
हा ना बिसोरो एनडिपिआव ओरैनो एमएलए एमपि गावनि उदैनि थाखायल' बिथांमोना नायनो होननानै बा गावनि उदैनि थाखायल' बिथांमोना माबायाव हाबदोंमोन नामा एनडिपिआव दिनै बिथांमोना मा जेबो केस गैया नामा दिनै ओरैनो उदाङै एमएलए एमपि बोरै जानो हाखो सासे माबामोनब्ला जिथुनाखि दायनिगिरिमोनब्ला बिथांमोना बोरै एमएलए एमपि जाखो दिनै बिथांमोना माखासेया जेल सिङाव थानानै माखासेया बाहेराव दिनै मानो बेफोरबायदि जाखो बेफोरबायदिनि दैदेनगिरि बेफोरबायदिखौ नायनांगौआ सोरनावमोन दिनै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंदोलाय लोगोफोर जोबोद दुखु मोनदों दिनै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै सैमा अमा हिन्जाव गुन्दा सिखाव लांसुनियाफोरबायदि आखायाव खानानै बोजानाय आखायाव खानानै बोबथिंजानाय बैफोरबायदिनि बेफोरबायदिखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि माने बिथांमोननि न'खराव हयखि बेफोरबायदिखौ नुनानै बेबा मा जानानै मा अबस्थायाव दङ नङा होमबा दिनै बिनि दायनिगिरिया सोरलै लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों दिनै बिनि दायनिगिरिया जोंनि बर'निनो माखासे दैदेनगिरि सारमोननि बिनि गोरोन्थिया जोंनि बर'निनो माखासे दैदेनगिरि बिथांमोननि दिनै बिथांमोना बुङो मावगासिनो गोख्रों खालामगासिनो ओमफ्राय बोरो दासिमबो माथो खिफोद्दा मा जाखो जोबोद लासिंसिं दिनै मालाय जाथिजों नाख्रेबजादों मालाय जाथिजों गादबजादों मानो बर'आनो बर'खौ गादबगासिनो बर'आनो बर'खौ एकदम माबा खालामगासिनो नङा होमबा लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों लाजिदोंबो दिनैनि दिनाव जोंनि बर'नि लिडारफोर गिदिर गोलाव सारमोन दङ दिनै बिथांमोना बैफोरबायदिखौ मा सानखो बेसे गोबाव जाखो खै बोसोर जाखो दिनैहाय एनडिपिनि थाखाय खामानि मावगासिनो गोख्रों नाजागासिनो अबेबा दिल्लीयाव मुम्बाइआव बबावबा थांनानै सावरायहैगासिनो होननानै जों गोबां बुंनायखौ नुनो मोनो दिनैनि दिनाव बैफोरबायदिखौ बुंनो थाङोब्ला लासिंसिंसो लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आं थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय Tenggelam. Sar dipen Boro logo मैगं आं मैया खोनानो सोरगो मैयाहाय थांदोंमोन दिपेन बर'आ जेलाव लोगो हमैयाखै नामा सोरखौ दिपेन बर'आ सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै जों कर्टआवमोन मैया बे गारिजों लांगोनखौ आं खिन्थाखाबाय डिस्ट्रिक्ट सिजन एन्ड जास्ट दिनै क'क्राझार पर्टआवहाय एटेन्ड जानांगौ माखासे केस दंलाय माखासेया फैगासिनो दं